थांनाय बाराव गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा खोथा होनायफोरखौ खामानि मावाखैमोन गोबां खोथा होबोदोंमोन टटेलि फेलार जादों नाथाय हाग्रामा महिलारी सारा कमिटमेन्टखौ लाखियो हाग्रामा महिलारी सार माने कमिटमेन्ट हाग्रामा महिलारी सार माने गेरेन्टि जोंनि बिपिएफ दोलोनि गोबां जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना नुजाहैदोंमोन आरो बिपिएफआ सिडब्लिउसिआव लानाय रिजुलेसन हिसाबै मोनबा गेरेन्टिनि खोथाखौ बुंबोदोंमोन हा गैजायैफोरनो हानि पाट्टा होनाय जाय सेंग्रा सिख्ला लाइमोन सेंग्रा सिख्ला साख्रि मोनासै बा फरायनो थाखाय सुबिदा मोनासै बिथांमोनहा गावनि आथिङाव गसंनो थाखाय 2 लाख कुरि रां अनसुंथाइ होनायनि खोथाखौ बुंबोदोंमोन आरो जाय बिमा माहारि सेल्फ हेल्प ग्रुप आब'मोन बाजैमोन बिथांमोननो सेल्फ हेल्प ग्रुपनो रां अनसुंथाइ होनायनि खोथाखौ बुंबोदोंमोन आरो सिनियर सिटिजेन आरो स्पेशल पार्सन जाय बेंगुरा आरो बैसो जानाय बिथांमोननो राङारि अनसुंथाइ होनाय बाथ्राखौ बै समाव बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा मेल मिटिङाव बुंदोंमोन आरो जोंहा बिपिएफआ रिजुलेसनबो लादोंमोन थिग रायजो राजाया जोंखौ अनसायबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि दैदेननाय बिपिएफ दोलोनो भट होबाय आरो बेबादिनो सरकार दाखांनायनि उनाव फ्राय 4 मासनि गेजेरावनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा थांनाय इलेक्सनाव खोथा होनायफोरखौ मोनबा गेरेन्टिखौ मावफुंबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा बिटिसि बड'लेण्ड एकर्ड डे बिटिसि एकर्ड डेआव बेखौ जागायदोंमोन दा जोङो समष्टि वाइज रानलांगासिनो दङ सानसेयाव फ्राय 10टा समष्टि बा 8टा समष्टियाव जोंहा बे राननाय हाबाफारिया सोलिदों दहाय फुङाव काजलगाव समष्टियावमोन दा निस्मा समष्टिनि खैला मैलायाव जों दिनै चेक डिस्ट्रिबिउसन हाबाफारियाव बाहागो लाफैदों आं बाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंहा बेल' नङा जोङो 5000 सेंग्रा सिख्लानो 2 लाख कुरि 100 कौटि रां मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि सरकारा होदों 50 कौटि 33,000निफ्राय एसे बारा सेल्फ हेल्प ग्रुपआ 15,000 कुरि 50 कौटि थाखा मोनगोन आरो बेनिफ्राय जाय दुखियाफोर हाजिरा खामला मावनानै जाग्रा 10,000 कुरि 50,000 मानसिफ्रा मोनगोन सिनियर सिटिजेन आरो डिसेबल पार्सनफ्राबो 10,000 कुरि फैसा मोनगोन हा गैजायैफोरा हा पाट्टा होनाय बे मोनबा गेरेन्टिनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो बेल' नङा थांनाय बिटिसि एकर्ड डेआव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा चिफ गेस्टमोन आरो बिथाङा बिटिसि एकर्ड डेआव खोथा होलांदों 15,000 बिटिसिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला साख्रि मोनैफोरनो 2 लाख कुरि 300 कौटि थाखा हरनाय खोथाखौ बिथाङा बुंलांदों ओंखायनो आङो बिटिसिनि सासे नागरिक हिसाबै आसामनि चिफ मिनिस्टार आरो जोंहा बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सार आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोनखौ साबायखर बावो आरो जे 15,000 सेंग्रा सिख्लाफ्रा एमएलए इलेक्सननि उनावनो बिथांमोना बेखौ 2 लाख कुरि मोननो थांगासिनो दङ गावनि आथिङाव गसंनो थाखाय आं सानो मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा मोजां हाबाफारि लादों आरो रायजो राजानि खोथा होनाय बादै खोथा मावदों थांनाय बाराव गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा खोथा होनायफोरखौ खामानि मावाखैमोन गोबां खोथा होबोदोंमोन टटेलि फेलार जादों नाथाय हाग्रामा महिलारी सारा कमिटमेन्टखौ लाखियो हाग्रामा महिलारी सार माने कमिटमेन्ट हाग्रामा महिलारी सार माने गेरेन्टि ओंखायनो जोंहा मोनबा गेरेन्टिखौ मावफुंनायाव दा लाहार फाहार जागासिनो दङ।